मानसिया बिराद मानसिया बोरैबाथार नालाय बे मबाइलाव एसे साबसिन नुयो आरो आंखौ थायो नालाय जायगा गैला बिमाना गथ'आ फुथुमो आरो फुथुमा खुलुमबाय सोनाफोरानि मोनसे गोदान बोसोराव टाइमखौ फिन खेबसे फोरमायबाय सबायमा जिउ फरायनाय महर लाना सोनाफोर दामगै इनफाय ब्लगखौ फोजोबनो स्नाय खालामजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिक्वेस्ट खालामगोन प्लिज अननानै सोरबाफोर गोदान बा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हाला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय बिमा बुरै ओंखारनानै रेडि जानानै दङ साथाम सुबुङा बाजार फारसे ओंखारलांदों माने मैया बिफाया न'आव थांदोंमोन ना लालेफारायावहाय थ' फैनायावहाय फिसाफोरनो सुइटार लानानै फैदोंमोन आरोना सुइटार बायनाय जायाखै नालाय फिसालानो लानानै फैबाय फिसाजोंबो लादेरनानै फैबाय बियो ओमफ्राय दाना फिसाजोनाबो एसे फिसा जायो ओमफ्राय फिसालायाबो फसायाखै आंहाथ' फसायदोंमोन कालाराथ' थिगैनो दङमोन दाना सुइटार लानानै फैदों आरोना सुइटारखौ नाङामोन जाहैदों फिसालानो ट्रेक सुट बादिखौसो नांगौ जाहैदों दाना मा होनना बुंनो गोसोआ मोजां नङा माने गावसोर एसे मोजां फसायाबाथाय गाननो बायोना बिसोरबो गोदाव सोरावसो आजिखालि गथ'फ्रा जोंनि जुग नंला जे मोनबानो जायो बस्था बादिबाबो जायोमोन जोंनाथ' बिदिसोमोन नङा होमबा ओमफ्राय गानसैबो होनबायमोन ओमफ्राय आंथ' मिन्थिखागौ दा गानसै होनदोंबाबो गोसो सिङाव माने बेना गलमाल जानानै दं ओंखायनो थांदो थां सोलायहैदो थां नानिनिखौबो सोलायहैखानांगौ जेथिया होननानै सानानैजों ओंखारलांबाय आरोना ओमफ्राय थान्दा नायनानै एसे मिन्थिखाबाय नङा होमबा सुनाफोर जोङो येस आइरि बार फेस्टिभेल फारसे ओंखारलांनो नागिरदों दिनैसो जोंहा आरोना जोबगुलायहांलायहांआवसो आरोना जोबखाथारसिगोन थेवबाबो थांनो थाङा जानानै दङमोन ओमफ्राय स्कुलाबो बन्द' मोनबाय जेथिया ओमफ्राय थांनानै फैनोसै होननानै ओरैनो माने थांनोसै आरोना ओमफ्राय दाबो सौफैया ओमफ्राय ना दखानासो खुलियाखै ना सोलायनानैसो हरजायाखै आं बुजिना मोनला आरोना आंहा दै अर सोखांनानै थाव नालेंखर आवलि होलायलायनानै आं गानफबजों दंखासै आरोना नेबाय थानोसै माला सफैयो दसेनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग सानथामजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय थांगोनाबो जोङो विंगारजोंनो थांगोन आरोना बिदि एक्सट्रा पार्सनेल गारि लायाखै लानाया लानो नागिरदोंमोन बिफाया सोंबायमोन ओमफ्राय मा खालामनो फिसाजों जाराथ' देहाया बारा हाया दा थांनो नागिरदों आं मोनसे फेस्टिभेलाव दा स' जासाय गलांबा मा जागोन माने फिसाजोनि आखला ओरैबायदि आरोना हाया बेयाव बबेबा गारियावहाय ओमफ्राय गेरेन्टि गैया ओंखायनो खबर लाबाय आङो जेबो नङा रिक्सायानो डाइरेक्ट बेसिबां थांखायो नो टेनसन होनना बुंबाय नालाय थ' जों दा विंगारजोंनो थांसिगोन आरोना सुनाफोरसै बेखिनियालाय आरो मा होननानैहाय थ' दा डिसाइड जाबाय आरो बेजों दा बिथांमोना माला सफैयो आं मिथिला आरोना थाखि थुखि लगे लगे विंगार मोनबायबो लैहोर ओंखारबायबो जोङो ओमफ्राय पिकनिक जानो थांनाय नङा आरोना माने बिदि जाला लोंग्रा जेबो बुस्थु लांफायाखै जास्ट थांगोन आरो मा जागोनसै सुनाफोर ओमफ्राय ओंखारबाय एकथायानो जालायनोसैहाय मिनिनानै थैगोन न'आवनो बुदां जायै लोङै ओंखारखाबाबो न' टेनसनसैमोन माथो खालामनो जाखायनो फाइनालि साथाम नङा साब्रै मानसिया साफागुरि मोनफैबाय आरोना ओंखारबाय ओमफ्राय बिथाङाबो एसे एल' हैदों माने खालि नालाय बोरनाय गोदाना बेखौनो सोलायनानै लाबोबाय आरो इयो एकदम फैसा गारदेरनांबाय 200 थाखा होदेरनांदोंनो बाबाया मिथिबाय बाबा बायनायासो रोजासिनमोन दा बिदिखौनो लुगैनानै दंबा माथो होनबावनो ओमफ्राय नै सासेनाबो वा मालाय लंपेन्टआबो वा लंपेन्टआ खान्दा सिस्टेम र' बिफाया फैसा लाबोग्रोथोंना दा लाबोगोन बिफाया दा लाबोगोन र' गाखोबाय जोंहा खुला बरिया आरोना फाइनालि मोनफैबाय आगोलाव जों बेयावनो फैदोंमोन ना बैसिं जाला फैदोंमोन खोमाथ' मा सनाव मोनलाय बावबायसो आङो गोदो गोदाय दैजिं जाबा बाबा दंमोनब्रा नानि गैयामोन आं फुरा फिटमोन नों 6 बोसोरमोन बिमानि उदै सिङाव दंमोन नों आंनि उदै सिङाव दङमोन लागोन हा तरमुस गायबायथ' आरो नै बाबा तरमुस बिफाङा औ बैलायथ' मेला दङ माव गाबोन जोबगोन ने आदा 7 थारिख गाबोन दिनै 6 थारिख मानसि जागोन मानो जाया जानो ओइथिं पार्किं बाइक बुइक बेसेबांबा दङ हनै थाव जोंहाथ' माबाव पार्किं थ'दो जागोन मानो जाया जानो टिकेट दानसोलायनांगौ आरोना नैबेहाय बोरो मानसिया नै जाथ्रायबायानो जोंना 50 रुपियानि माथो होनबावनो दाख्लै आदा जेमसा ओइ गोजौनिफ्रायनो नाहरबाय थादोंमोन खोमाहाय लोगोफोरनि भिडिअ नुबाय थादोंमोनहाय बिदि साजायनायखौ दिनै फैमारबाय थ' बेखौ लानानैनो बियो हाबनो मोननाय नंला
लागा ओइ प्राइसआ नोंना थार्ड प्राइसआ हनै 6 प्राइस 15 नाम्बार प्राइसखौ मोनबाबो जासिगोन आयौ जिसिबि बा जिसिबिखौसो नांगौ आंनो फार्स्ट प्राइसआ जिसिबि ब्रा बाबा मिथिबाय फर्थ प्राइस सेकेन्ड प्राइसआ बै जोंनिया हनै फर्थ प्राइस थार्ड प्राइसआ ओइथिं बारा नांलालै आंनो ए भगबान आयै आं आरो जिबनाव फैनाय नंला आं बेफोरखौ गोसोखांनो गोसो गैयामोन दादां गानदांगासिनो दं आइसुनाफोर भइस होबाबो जाया जासिगोन दासो बन्द' खालामलायबाय नै जुबिन दानि गान दामगासिनो दं आरोना थ' गरमबाय आब' सासे लोगो मोनदों आरोना आंनि भिडिअ बिराद नायो जाहैदों थेंक इउ खाथिनो ना खाथिनो दे होमबा आं दिनैसो फैदोंसो रायलायनोसै गाबोन जोबसिगोन दे न' गोसोमाव हाबनानैसो एसे सान्थि मा खालामनो इमारजेन्सिसो एसे बेरायनानै थांसै आरोना जागा माथो माबा गान दामलागासिनो दङ आंहा माबाखौनो होनो हानाय नङा आरोना माला माल फुदुंबाय आरो नोङो टेडि लागाव जोंथ' माने फुरा सानसु आरोना खयथा जाखो दा 2:45 माबा दा बेलासिफ्रावसो 4टा 5टायावसो गोगोम जागोन जाहैदों मानसिफ्रा दाबो जाहांगासिनो फैगासिनो जोंहालाय फिरावलाय आरो माथोबाव नोंसोर सानैया अबेबा थाथ'बासोमोन जोङो एकदम बिमाजों बिफाजों आराम बेरायनानै दा 6टा 7टासोआव आराम बेरायनो हागौमोन नोंसोर सानैयानो हो बेखौ दा बिफाया होनलां गोथां लाबावनांसिगोन आरो रावबो लानो मोनबावासो जाहैदों समस्या फिसालानि आशिर्बादाव थालिरनि थाङा एयावनो जाग्रो हाबाब नाङा जिबौ थायो होनदों ओइ मालाय स्टेजआव दा दसे उनावसो जागायसिगोन जाहैदों जोंलाय अबाव दसे उनखौ नेबावनो बबे थांनो बेयाव गाखोनानै न' मोजांफ्राव साजायनानै दोननो नै न' मोजांफ्राव न' मोजांफ्राव साजायनानै दोननो दा आंनो साहा खापसे आराम लोंहोबानो जाबाय औ ट्रेडआवबो 10 थाखा टिकेट दाननांगौ आरो जेबो लाया माया मा नायबावनो हाबासै जोङो नैफोरावनो एसे गिदिं ब्लड थांसै जानाय नंला बारा टिकिनो हानाय नङा नैबे मानसिया फुथुमैनो नैबेनाव बारा जाजोब्बाय खावसे होगोननो नोंनो माखौबा मा जानो फिसा फिसौजों बेरायफैनायनि खोथा बेनो आरो जोंना ओइथिंबो माथो मेरलाथार 100नि नैबेखौ फुथुमनांगौ दा गंफैना नै रोजाबावसो खोमा आइसो माथो खिरखिरिबो जालायलायदोंलाय हनै स्कुटिया मा बेसेबां प्राइसनि बेलाय खिरखिरिबो दंलायलायो माथो है जाम्बा ए नै जेबो दंलायलायो खिरखिरि आहक लालाबायनोसै नागिरदों नामा आयौ नै लटारियाव ना मोनगोन नै नाया मोनबालाय बिथाङा एकदम लाब जागौमोन आरो ना हनै बैलाय मा ना हनै 40 थाखा ना थयला नामा थयलाखौ
आयसो सोरबा सोरबा दासो बहायगासिनो दङ नै मुरगि आहक फैदो गिदिंदो अबेसिम थांबाय थाखो अबे जोबथासिम थांथारसै नामा बै थियाटारसिम थांथारसै बैसिम थांथारसै थियाटारसिम ए थ' होमबालाय ओरै हाबसैनो ओइ इदि मोना 10 थाखा हमनानै दा मोनाबा बुनानै गालांगोन आं सानैखौबो बुजासिगोनसो माया हमदों 10 आरो 19 eko खाथियावबो गैया आया बे गिदिर थांनायसो नङामोन बाब्रे आथारो दाउसा खाजि मोनजागोन आथार'नि tong tolo आथार'नि आसपासावबो गैलालै आबा ओइ आथार' थाङा उफ इसे खायसे थांदोंमोन हमहरनोसै 9 नाम्बाराव दे लाङाव नय दाउसा खासि गोलैगोन इयो मोजाङै ला बेथ' 6 नायनानैमोन गैया 0 फैदो फै लटारियानो गेलेबा मोनानाबा जेबो मोनासै दाउसा मोनासै ओइ बेखौ नायगोन बिफाया दा रागा जोंगोन आंखौ मोजां बिफाखौ नाहरबाय थाखा मा बांद्राय खाथि खालायाव नायबावलायनो बांद्राय फुरा गिदिङासै बेफोरनोसै बे लटारि बे जि जोम बे जानाय लोंनाय बैयाव एसे हाथियारफोर फानदोंमोनदां आगोलनिया मायदिमोन बावबायसो आं 2 बोसोर आगोलाव फैनाय पिकनिकबो जादोंमोन नालाय आगोलावहाय गोगोममोन आरो आजा किरणमोनजों ज' फैदोंमोन इथिंबो बिदिनो इथिं जानाय लोंनाय नांला बारा हाबला जोङो अयथासारसो सुगासिनो जोंहा नै बेलासिफोरबासो नै इफोराव मोसानाय मुसुरनाय एसे नुलांगौमोन दाबो सोरबा गान खनोबा नाम थिसनफैगासिनो दङ बिफा मिथिबाय सोरबा सल' खनोबा गान खननोबा नाम थिसनफैगासिनो दङ नै मालाय आंहाबो इफोरबायदि मावनाय बायदि जासिगौमोन आरो मालाय सोरबा रोजाबबायानो आंहाबो दोंसे रोजाब जागौमोन दाउखा गारांजोंनो बागदाव जुलायलायनाया दा बांग्रि फैबाय होनलायनाय थ' जागोन बैयाव दङथ' आइसक्रिम अन्यआ जाक थाक नै बेखौ गुदुं उखुन्दै खुलाय नुनानै बेयावसो हाबफैबाय आङो उदैयाबो अरा नङा अरबाय भाइ थानो हाला आङो जाबाय माने एसे बिथाङा जायानो बिदिखौ जाखाया इयो दा ओंखाम जागोन आंहा होनदों जोंनो ओंखाम होआबा गैलालै बाबा सेस ना dong apa dong? Ang mababehel puro kuno kasi tanah ya na jangan dulu. Jangan jangan kian jangan. Baba ya apa ya itu? Minta. Gudung ku tahu ber. Ah, cuma bagai ya. Kok bang, tenang di sana ya Rosibah. Malah ya kugun ya, dari pada osora kapalu kau dek koi tahu dek kugun ya. Kau jazba macam masa kuman, mak kuman change kaya aku tu pernah. Asang nanya nengko palu sakran, udah kau ambil sebaik, kaya si ekstra hanan udah. Sebaik. Hah? Lebihnya 2 takan ni kugun yang pray. Jinang bay, besra saya se, yang bay jadi mapsa nih burger besar bay. Chicken pokora juga sih nongo. Gaya tuh nih behind ini chicken pokora gaya. Chicken lollipop sudah nongo. Chicken pokora gaya.
दहायफोर गुसु थगायथ'सि लाबाय थाबाय आङो बे बुस्थुनि आन्दो एकदम एबारना गिदिं गिदा बेहायनो थाबथाफैबाय आरोना 20 थाखानि बिसोर माबायसे 30 थाखासे 40 थाखासे 50 थाखासे भगबान 20 थाखा दे होननानै जाबाय आरो जों लामा लाफिनबाय फैदो फै फिर जाहांबायनो दासो आरोबाव थ' नै सासे मानसिया दाबा सिखा रुवा खदाल नायलायबाय सोना गैखायासै बिदिया थाना नोंहाबो गोमाहैदों स्टेसाव सोरनिबा गथ' गोमादोंनो अराखाना आदाया गोमाहैनो नागिरदों स्टेसाव नै नानि नों गोमाबा नोंखौ आंखौला सोंबा मा नाम नोंना होमबा नों मा बुंगोन मा होनगोन ए माथो लेनदेनानो गैया लामारबाय बिथाङा खय थाखा लाखो बियो बिफा खय थाखा लाखो 400 400 इसे जाया आरो इदि आरोना थांलागायाव थेंक्स थ' माजों बानायनाय बेलाय बिफा सिमेन्टजों नामा सिमेन्टजों नङा दां टेम्परारिसो खोमा ना नांलायाबा सिमेन्ट हा औवानि कालारा सिमेन्ट बायदि होदों ओइनै आइ लाभ हाग्रामा ब्रिज बेलाय माने मानसिफ्रा जाहांगासिनो दङानो थ' थांदिनि दा बिफाजों आन्दायनानै बिफाजों होसिजागोन थमबार बिफाया बिदि आन्दायबाथाय जा रागा जोंखायो बिफाया बिदि आन्दायबाथाय थ' ओंखारबोदों हाथारला आं बिसोरखौ मा लाखो बे गथ'आ फैदोलाय बिफा आखाइ जायगा गैला आंना नै आखाइ जायगा गैला बिमाना गथ'आ फुथुमा एखेबारे बिफायाबो एसे रायजो रायसु खालामनानैबो हेंथा होनो रोङा नालाय अयथासारहाय थाफासो जानानैसो सिरि जाबाय समस्या बेफोरजों फैबाबो आखाइया जायगा गैला नै गावनाबो जायगा गैला आंनाबो जायगा गैला आं बिदि लानानै बेरायनांगौ आयै गथ'फोरखौ खांलाबायनानै बिदि आलाय सिलाय होना फैबायना हाबा होनो 20 थाखा होना फैबाय बिसोरा ओमफ्राय बोरै बुरखायगोन दे बे गथ'खौ थायोबो नायलाय क्रिं दाननाय लोगो जारलाहाय डाइरेक्ट जोंहा बेयावनो मोननाय लोगोफोर गाखोबायानो ओमफ्राय पार्किंफ्राबा बेसेबांबा भिर होंगो दोंगोनो नै बिदिनोमोन बाबा नै मेला पार्किंफोरखौ नायबासो नुयोना मेला मानसि उल्थासो लानांगौलै मा बादामसो खेवबाय बादाम रानबाय नै जोंहा एसे एनै सिनायनायफोर लोगो मोननानै गोजोनबाय मा आंहा थाखि थुखि माबा विंगार मोनबायबो गाखोबायबो एकदम ग्रोब आरोना गारिनि थाखाय जेबो प्रब्लेम जायाखिसै सानै सुबुङा आंखौ आसलियाव सिनायाखै माने मबाइलाव बिदि भिडिअ खालामनायावसो थिक सिनायबावनो जाहैदों आरोना माबा आसलियाव बिराद मानसिया बोरैबाथार नालाय बे मबाइलाव एसे साबसिन नुयो आरो आंखौ दे नाय दे मालाबा आब' नायबाय थायो आङो दे नायबाय था ओंखाम संनायफ्रावनो अन खालामनानै दोनलाबाय इउटुबाव एसे भिडिअ हगारो बिदिनो ओमफ्राय क'क्राझाराव थायो दे ओमफ्राय सनाफोर ब्लगा एसे गोलाव जाबाबो आङो गोलावैनो दोनगोन मानो होनोब्ला आंनि 2026नि फार्स्ट फेमिलिजों ओंखारनाय जाहैबाय बियो लोगोसेनो फौजि बिथांजों आरोबाव बे फेस्टिभेलाव मा नुहैबावनो मानो होनबा गोजानाव थांनो मोनाबाबो खाथि खालाजोंनो गोजोन नालाय बेयावनो गोजोननाय लाबाय आरोना ओमफ्राय आङो सोनानै दोननोसै ओमफ्राय जाय लोगो मोन्दों जाय फार्स्ट रायदावदों बिराद गोजोननाय मोन्दों आङो मबाइला सिङाव थानायनि थाखाय मालाबा समाव ब्लगखौ लानो हायासै ब्लगाव सोनो हायासै ओमफ्राय आरो खायफा ओंखारनो बायो नालाय बिनि थाखायनो आं ब्लगखौ लानाय जायासै आरोना जायफोरा फरायनाय लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ so much